Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि Sanjanavlog चेनेलाव फिन खेबसेबाव गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामगासिनो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आरो लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै मोनसे रिएक्शन भिडिअ लानानै फैदों बे रिएक्शन भिडिअआनो जादों बड' मिउजिक भिडिअ आरो ओमफ्राय बे मिउजिकखौ दिहुनजादों बिएन प्रडाक्शननिफ्राय दिहुनजादों आरो संआनो जाबाय दाजाब्लाइ दानख'लाय ओमफ्राय सिंगारा जादों निपु बसुमतारी ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसआथ' जाबाय मनालिसा एन्ड लिंसार नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलायदो लोगोफोर बारा गोबाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ नायलायदो लेट्स स्टार्ट Oh my god! Sampai muka aku udah Dajablai Dankolai बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय दाजाब्लाइ दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय सैया दाना बियो खालामग्रा जालांबाय हन हरब्ला खाथियाव बिमा दं होनग्रा जालांबाय सैया दाना बियो खालामग्रा जालांबाय हन हरब्ला खाथियाव बिमा दं होनग्रा जालांबाय गोदानावब्ला गोदै रायज्लायो 100% दानाबा जामलांनायखाय खेलासै 0% गोदानावब्ला गोदै रायज्लायो 100% दानाबा जामलांनायखाय खेलासै 0% सानफ्रोमबो हरगासै आंबो मेसेजखौ नोंनोल'सो सिगाङावब्ला रिप्लाय हरोमोन within 1 second दाना माथो दोनलांनि मेसेजखौ नोंलाय बेसे खत्म दाना माथो दोनलांनि मेसेजखौ नोंलाय बेसे रेखायावसो दं खायो ना माखायो गोसोखांबाय थानायखायसो नुबाय खोनामाखो दैज्लां नङाब्लाबो अखा हायो फागुन नङाब्लाबो रानस्राव बार बारो नोंखौ आं सानखि हर गोसोखाङो नोंखौ आं अरायबो हास्थायबायो नोंखौ आं सानखि हर गोसोखाङो नोंखौ आं अरायबो हास्थायबायो दाजाब्लाइ दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय दाजाब्लाइ दानख'लाय बायदिसो जालांबाय गोसथोनाय सिख्लायाबो हनै माइनासो खालामबाय
Hausna? आयौ बासायबायलै बिमाबो So लोगोफोर दायो भिडिअआ जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव भिडिअखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय बिराद माने बे सानसेयारि सारा बिराद माने रोंलाङोनो बिराद कमेडियान भिडिअ बानायगासिनो आरो ओमफ्राय नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोनाबो बिराद इन्टारेस्टिं ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर बाय बाय